खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 6 जुलाइ 2023 बारायजायो बिस्थिबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। वेस्ट बेंगलाव पन्चायतनि बिसायख'थि जानो थांगासिनो दङ। बे पन्चायतनि बिसायख'थिनि सिगांनो मानसि गावथारनाय जाथाय, सोरखौबा हुमखि होनाय, बुफायला बुफायसि खालामनाय बायदि बायदि थासारिया सोलिगासिनो दङ। बेबायदिनो वेस्ट बेंगल रायजोनि एसटिएफ बिफाना गोख्रों सिग्रोमनानै दिनाजपुर जिल्लानि सिङाव थानाय इस्लामपुराव गोबां पिस्तलफोर आरो पिस्तलनि गुलिफोरबो बोखांनो हानायजों लोगोसे बे जाथायावनो लोब्बा थानाय सासे दायनिगिरिखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय आलम। बे समाव दायनिगिरिखौ एरेस्ट खालामनानै सोंथि खालामनानै गुबुन जायगाफोरावबो सिग्रोमगासिनो दङ। मन्दिराव बोलि होनाय बोरमाखौ जानानै सासे सुबुङा बा बोलि होग्रा सुबुङा अबथिरायै जिउ गोमादों। छत्तीसगढ़ रायजोनि सूरजपुराव सासे 50 बोसोर बैसोनि सुबुङा मन्दिराव गाव जायखौ बोर बिदोंमोन आरो जायखौ हास्थायनानै बोर बिदोंमोन, गावनि हास्थायनाय बायदि बोर बिनायखौ मोननाय बायदि मोननानै बे सुबुङा मन्दिराव बोरमा बोलि होनानै बुंनायनि उनाव मन्दिराव बोरमाखौ बोलि होनायनि उनाव फुजा खालामखांनायनि उनाव बोलि जानाय बोरमाखौ गावनि लोगोफोरजों आरो गावजों संबाय थानाय समाव सारायनिफ्राय हायखांना जानायाव बेनि गोदोनायाव नांथानानै बा गारामाव नांथानानै बे सुबुङा अबथिरायै जिउ गोमादों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय साय, 50 बोसोर बैसोनि। बे समाव बे बाथ्राखौ लानानै छत्तीसगढ़ रायजोनि खना खनला आरो रायजो नाङैनो गोबां सावरायगासिनोबो दङ। मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों। बे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायजों सागु सुबुङा अबथिरायै जिउ गोमानायजों लोगोसे गोबां सुबुङानो गोब्राब जोखोम जानांगौ जादों। महाराष्ट्र रायजोनि धुलेनि राजा लामानि साखाथियाव थानाय धाबा साखाथियाव गोबां गारिफोर लाखिना दोननायाव गंसे ट्राकआ हरखाबै सौदावहैनानै जाब्रबथाय जानानै गासै सागु सुबुङा जिउ गोमानायजों लोगोसे गुबुन 20 सुबुङा गोब्राब जोखोम जादों। बे समाव जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ आरो बे जाथाया फुंनि समावनो जादोंमोन। मणिपुर रायजोआव हारियारि दाङाबाजि सोलिनाया दासिमबो सोलिगासिनो दङ। बेबायदि दावहा सोलिबाय थानाय समावनो मणिपुर रायजोआव फरायसालिफोरखौ बेखेवफिननो थाखाय मणिपुर रायजोनि चिफ मिनिस्टार बीरेन सिंह बिथाङा फोसावना होबाय। मख'नो गोनांदि बे दाङाबाजि जानायाव गोबां सुबुङा जिउ गोमानायजों लोगोसे गोबां सुबुंनि न' बांफोर, गारि गुराफोरा सिलिंखार आरो थेर बेथेर जालांबाय। नाथाय दासिमबो दावहाया जोबनानै थाङाखै। आसामनि मरिगाव डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बवालगुरियाव सानै साइबार क्रिमिनेलफोरखौ आसाम पुलिसआ एरेस्ट खालामदों आरो बिसोरनिफ्राय गं 167 सिम कार्ड, गांब्रै पासबुक, गांथाम आधार कार्ड, गांब्रै भटार आइडि आरो गां6 एटिएम कार्डबो बोखांनो हादों। हमजानाय सानै क्रिमिनेलफोरनि मुङा जाबाय बाबुल इस्लाम आरो रुबुल उद्दिन। हाग्रामोन बिथांनि बाथ्रा बुंनायनि सायाव दिपेन बर' बिथाङा फिन जाथाय होदों। दिल्ली मिशननि ओंखारनाय ड्राफ्टखौ लानानै गावजों गावनि गेजेराव दावराव दावसि नांलाय खमलाय खालामबाय थानायखौ ज्राब गारनानै जों बेनि सायाव खामानि मावनांगौ। बे समाव गावजों गावनि गेजेराव सोंखारनायनि थासारि नङा, खौसेथियै खामानि मावनायनिसो सम। बे बाथ्राखौ बुंदों दिपेन बर' बिथाङा। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।